Bodoland Dance Master Season-1. जोंनि बड'लेण्ड डान्स मास्टार Season-1 आव दायो जायफोर मोसाखावरिफ्रा मुं थिसनदों बिथांमोननि माखासे मुंफोरखौ आं मख'नो सानदों। गिबियाव दं जोंहा Drisha स्वrgiyary। जोंनि बे मुं मख'नायनि जाहोना जाहैबाय नोंथांमोना थाग थियारि जाना थानाय आरो लोगोसे गोसो गुदुङै नोंथांमोना थाग थियारि जाना थानाय। सेकेन्डआव दङ हिरामनि उजिर आरो लोगोसे थामथियाव दङ फोरबो ब्रह्म आरो ब्रैथियाव दङ लक्ष्मी ब्रह्म आरो बाथियाव दङ मरिना बसुमतारी आरो दथियाव दङ रानी बसुमतारी, स्निथियाव दङ अनसुमै नार्जारी, दाइनथियाव दङ बिजिता ब्रह्म, गुथियाव दङ सन्जु लामा, जिथियाव दङ फमिता बर' आरो जिसेथियाव दङ रंजाली खाख्लारी। जों माखासे मोसाखावरिफोरनि मुङा जोंनि आखायाव फैबावनो दङ। बिसोरनि नामखौ जोङो उननि समाव मख'नानै खोन्थाबावगोन। आरो जि बे जोंनि स्टुडिअ हलाव दंफैयो जिरायफैनानै दंफैयो मोसाखावरि बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय आरो वेलकाम टु आवार निउ गिबिसिन जागायजेननाय बर' हारिनि फार्स्ट बड'लेण्ड डान्स मास्टार Season-1 बयबो आखाइ खबनानै बरायनो खावलायबाय। स' दायो जोङो जागायजेननो लाबाय। गिबियाव फार्स्टआव दं जोंनियाव Drisha स्वrgiyary। बिथाङा जौस्राङाव फैनानै गावनि गुन गोनां गावनि टेलेन्टखौ देखायफैनो खावलायनाय थाबाय। Drisha स्वrgiyary। ओरैबायदि मोसालांबाय स्टेजआनो बायनोसैमोन जोंना। गाइस Drisha स्वrgiyary गोबां मोजां मोसालांबाय। बिथांनि टेलेन्टखौ नायोब्ला बिथाङा टप लेभेलसिम थांगोन ना मा बुङो? औ थारैनो। रायजो राजाफ्रा
अडियन्सफोरा माबायदि नुदों नोंथांमोना भटखौ मोजाङै होदे बिराद मोजां मोसादों बायदि मोनदों आं एखेबारे आंथ' जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां मोजां मोसानाय बेनो आरो दङो नुजाबावगोन बाट दासिबांहाय बेखौ जों नुनो मोनदों गिबियावनो बेबायदि मोसानाय जायोब्ला नेक्स्टआव जों माबायदि नुनो हागोन क्लाब मोनलायदों आं द्रिसा स्वर्गियारी हांथोनो थोनो मोनबायना नों बबेनि आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबादनिफ्राय फैदों आं दायो क्लास 10आव फरायगासिनो आं दायो 15 इयार्स जाबाय द्रिसा स्वर्गियारीया गोबां मोजां मोसालांबाय रायजो राजाफोर आरो बिथांनि थाखाय खेबसेबाव आखाइ खबनानै हो बिराद खस्थ' खालामबाय मोदोमा सादों नामा उल्टा बेग जा मा बिबारखौ आंथ' कनफिउज एखेबारे दे थेंक इउ स' माच द्रिसा गोजोननाय थाबाय बे मोसानायखौ बिजिरगिरिफोरा माबायदि मोनदों जों बिजिरगिरिनि आखायाव गथायबाय बिथांमोननि बुंफोरथिखौ जोङो खोनासंगोन बिथांमोना मा बुङो गिबियावनो आङो सारनि जोंहा मिस्टार दिंखो ब्रह्म सारखौ जोङो खावलायनाय थाबाय बिथाङा गावनि बिबुंथिखौ होयो जाहाथे माबायदि मोजां मोनदों Drisha स्वर्गयारी बिनानावसिम गाहाम हामलायनाय बावबाय आरो दिनैनि बे ट्रायल्सआव जेबायदि मोसादों दा जों अभारअल मोजांखौनो बुंनांगोन दा फ्लेक्सिबिलिटी was well थैंक यू सर and your body control as well thank you I hope you will succeed थैंक यू वेरी मच सर thank you मेडाम जोंहा मिसेस रिंकमनि नार्जारी मेडाम हेलो मैम हेलो मोजां ना मोजां आं मोजांखौनो मोनदों नोंनि मोसानायखौ दख'ना गानबाथ' साबसिन जाबावगौमोन बाट नों जाबायदि मोसादों दा स्टान्ड खालामनानै दा बिनि थाखायथ' दख'नाया एसे आनकमफर्टेबल जायो नालाय मोजाङानो जादों ड्रेसा थैंक यू गासिबो मोजाङानो जादों ओमफ्राय आखाइनि मुभमेन्टफोरखौ एसे स्मुथ खालामबाव दे जायखिजाया मोजाङानो जादों थैंक यू मैम अल द बेस्ट थेंक इउ मिसेस जोंनि आखायाव दङ दायो मिस्टार माइकेल मुसाहारि सार बिथांखौबो गावनि बिबुंथिखौ लाखिनो खावलायबाय हेलो सर Hello. That was a very nice dance, by the way. थैंक यू वेरी मच सर जेरै मेडामानो होनदों थिगखौनो होनदों माने एक्सप्रेसन इज भेरि गुड एनार्जि इज भेरि गुड बिटखौ मालाबा एसे अफबिट जादों जायगा ओमफ्राय टटेलि इट्स अ भेरि गुड पारफर्मेन्स इमप्रेसिभ एन्ड आई होप यु गो अहेड इन दिस कम्पिटिसन थैंक यू वेरी मच सर स' द्रिसा स्वर्गियारी थैंक यू गोबां मोजां मोसादों आरो नोंथांनि लाइफआव फिउचाराव थांगोन बायदि मोनदां टेनसन लानो नाङा दे थेंक इउ Thank you. आखाइ खबना हो रायजोफोर